मोनसे दुखुनांथाव खौरां भारतारि रौनिया हान्जानि गिदिर जाब्रबथाय दैमा बारनाय समाव साबा रौनियाफ्रा दैयाव गबना जिउ गोमायो। नंगौ, लादाखआव हरखाब दैबानाजों थें गोदोनायनि जाहोनाव साबा भारतारि रौनिया हान्जा जवाननि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया 29 जुन एबा दिनै फुंनि समाव जादों। भारतारि रौनिया हान्जाया दैमा बारबाय थानाय समाव दैनि थाखोआ बांनानैनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। बे जाथायखौ लानानै हादर नाङैनो दुखु मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव साबा भारतारि रौनिया हान्जानि गोथै सहफोरखौ बोखांनो हाबाय। बे जाब्रबथाय जानाय T-72 टेंकआव जुनियर कमिसन अफिसारबो दंमोन होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 28 जुननि मोनायाव मोनसे रौनिया फोरोंथाय हाबाफारिनिफ्राय दानख'नाय समाव दैनि थाखोआ हरखाबै बांनायनि जाहोनाव सानजा लादाखनि सा-सेर ब्रांसानि खाथियाव सायक दैमायाव मोनसे रौनिया हान्जानि टेंकआ सौग्रावदोंमोन। गुबुन रैखाथि हान्जाफ्रा बे थावनियाव सौहैदोंमोनब्लाबो अदेबानि दैनि थाखोआ गोबां गोख्रैथिजों बोहैनायनि जाहोनाव रैखा खालामनो हायाखिसै, जायनि जाहोनाव साबा रौनियाफ्रा जिउ गोमायो। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।